दंबाबो ओरैजाय एसे गोजानब्रा एसे डिफारेन्स बेलेग जायो। आरो बुंना केस खालामनांगौ दं माथो। सासेनखौनो मोजां लाथारलां आखिग्राखौ नुवा दे सिगांखै मोनसिगोन सिगांनानै थांनाय रखम सानदुं गुमानि नायनाय नुवा दे सिगांखै मोनसिगोन सिगांनानै थांनाय रखम सानदुं गुमानि नायनाय दंबाबो ओरैजाय एसे गोजानब्रा एसे डिफारेन्स बेलेग जायो। आरो बुंना केस खालामनांगौ दं माथो। सासेनखौनो मोजां लाथारलां आखिग्राखौ Bapak, sudah lupa mana? Sudah lupa. Mau cepat lu, bro.
Iya, oke. Semang bisa lah.